बेयाव बर' मिडियाम माखासे स्कुल थासेयावबो बर' बिजोंजों फोरोंनाय जाला होननानै खोनाहैदों आरो दा बेफोर मानि थाखाय जादों सारनाव जों बेखौनो सोंनो फैनाय जादों आरो। गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम दिनै बे हाबाफारिखौ लानायखाय आं बिथिंनिफ्राय आं मोनथिनायनिफ्रायबा गिबियाव बेहाय गोबां बर' फरायसुलिफोर दंमोन। जेब्ला आं बेहाय फैजेनो 2011 मायथाइयाव होमबानि समनिफ्रायनो बेहाय बर' मिडियामनि खुदियाफोर गैखाया। बेनि जाहोना जाबाय गामिनि जेसेबां गार्जेनफोर दङ बे गार्जेनफोरा बांसिनानो दासान्दि माने गुबुन हारिनि बिहामजो लाबोजोबनाय जानायलाय खुदियाफोरखौ माने गावनि न'खराव रायलायनाय सरसा गैया जाहैबाय। फारसेथिंजाय सरसा गैयिनि थाखाय दा खुदियाफोरखौ एसे एनै न'खराव फोरोंनो थाखाय गावनि रावजों माने फोरोंनो माने गोब्राब जाना फैबाय। जिहेतु बिसोर माने गुबुन हारि आरो गुबुन रावजों रायलायग्रा, बेखायनो माने खुदियाफोरखौ दा फरायसालियाव माने मिडियामाव हगारनो माने गोब्राब मोनहैबाय बिसोरो। बेनि थाखायनो जोंनि बे फरायसालिफ्रा जोंनि बे ओनसोलनि फरायसालिफ्रा बांसिनानो बिदियावनो माने बर' मिडियामनि खुदियाफोरा माने जोबनानै थांदों। सिलिगुरि एरियायाव गासै 12 गुदि फरायसालि दं, ओमफ्राय गोजौ फरायसालि गंसे दं, गेजेर फरायसालि गंथाम दंमोन। गंथामनि मादाव गंसेया दा गोदान एसे बावैसो सोसनजानाय। बेबो जेनेरेल गुदि फरायसालिजोंसो सरजाब जाबाय। 2 एपइन्टमेन्ट मोनदों। अथास बिसोर माने बर' मिडियाम फरायनायखामोन, खिन्थु दा हारसा फोरोंनांगौ जादों। आं गावबो बर' मिडियाम फरायनाय, अथास आं माने हारसाखौ लिरनोबो रोङा आरो फरायनोबो रोङा। दा माने बायध्य' गोलैनानै आं माने हारसानि माने लिरनो सोलोंनो गोनां जादों आरो माने फोरोंनो गोनां जादों।